फेब्रुवारि एकदम जमजमा खायो जों प्रग्राम खालायलायखा सारा त्रिपुरानिफ्राव खालायलायखा एमन तंथकलायखा जे टक तानै वा कुंटानि चालायखा तंथकलाय माने ते ताबुगले त्रिपुरासो एकदम एक জায়গা থাকা নাই जोंबो खुशी न तारपरे যখন বিশ্রামগঞ্জগো প্রোগ্রাম খাইকা অপরকাইতাম সাকা অরসং থাংলিয়া সব সিনি এনসি দেবরমা जुदि जो सिनी बुफासे जुदि थांलियानि साखाखाय जों बोसोर बायगे थांनाय बारा हायबोनो जों साखा जे ना जों जहतो थानसानि बागैनो जों प्रग्राम खायबायखा थानसाना मा खायनाय थानसा बायनो जों फाइट मा खायनाय आबनो ककनो सालायै पुरा हट 3टा পর্যন্ত कक सालायखा महाराजना बाय कक सालायनानै आनो পর্যন্ত ररका महाराज नकल थाङै सयमानि परियो तामनि साखा सुक्लासर कल खायका ए सारमेबा रिमरो बेकला हिन्दी बेकला मा फिका অথচ কিন্তু সার্ভেবার আবার কোনো কল ফাইজা গে আং সইনে গেব না হিংগে তাবক সুং তো ব্লাইলি সুং তো সিয়া কবই কে কবই আং সাকা নরক যদি সিটনি বাই প্রবলেম অং কাংকাই আনি সাবরম দুইটার সিট দং আং সাকা যে আই এম রেডি টু স্যাক্রিফাইস মাই সিট ফর দ্য সেক অফ থানসা ফর দ্য সেক অফ গ্রেটেড ইন্টারেস্ট আং সাকা আনি দুইটা সিট ন আং মথনা রিনাই হাইবেন আং বাসায়া কিন্তু ন থানসানি বাইনা ন ইয়াবরি মাসেনাই আং বারবার সাকা পরম ন কিন্তু বড় কসিলিয়া आबुनो मेन रिजन जे पलिटिकल जों गोबां मा एग्रीमेंट खालामनो नि सा हाजार बाय एग्रीमेंट खालामनो आबो कुनिया नि सा हिंगे ताबु नों नेशनल पार्टी एग्रीमेंट खालामनो आबो कुनु बेबारिया किन्तु त्रिपुरा साबाय त्रिपुरा सा नों जुदि सो थानसानि मारि जुदि एग्रीमेंट खालायखांगाय नों बुनो जुदि साखांगा जे 100 बार खालामनो का आबो त्रिपुरा गसिमिया नों दुकार माइसे खालायबनो ओ दुकानि फल नतिनि नों एडिसि इलेक्शन नों जिरो का आबुनि बागायना आं जखन बिजेपि एलाइ संमानि परेताम साका सा बिजेपि रक सिनी जे बिरोधी बासा माने जे नीलदल पार्टी रे माने आबो रोखांखिला आंलाय बासाय हानाय आं बिनि नाव फायां साबाय आं उइद्र खायसिनाय बताम सागा नों जुदि उइद्र खायखांखाय सारा तिपानि आईपीएफ नि माइनास पॉइंट नय थानाय बर फायलं बायनाय नों कुनु महते उइद्र मा खाया आं कसिनाका ताबो जिरो माने आटे जुदि आं उइद्र खायजांखाय समस्त ब्लेम आनि उपर थांगामो किन्तु आं उइद्र खायजागया बिनि बायनो ब्लेम खायमालिया बिनि बायनो नों जे तिब्रासान दुकारा माने आबुनि फल ताबो नों एग्रीमेंट खायगा आबो नों बुनो महाराज दुकारिखा इनका आबो सब खायबा समस्त दल साजाक दङ नों साइसुं साजाक यांगाय महाराज आईपीटी फामनानै हिनै खुद साका खुमलुङो जों रिजल्यूशन पास खायगा महाराज आईपी हाबसिनाय आफरताम खायगान सिदेबरमा बिनि बुसक दिरेस नतलाङै नों दा हाबफैदि नों नतुन पार्टी खुलुब दिनै साव साबा एसिदेबरमा साव हिंगे बार बार अपॉर्चुनिटी नि थाने सबै जाय आईपीटी तिनि आईपीटी हिरों दंखामो किन्तु निनि पार्टी नष्ट खालायनो त नुखु चिख्लायबले हिंगे आव बर जिनिस न सिनि पाब्लिक रक साइमिया साबो कबै साबो हामिया ताइ इंटरेस्टिंग कक दं सागां गाय ताइ बेरलंनाय मेन और बुआ ग्रांट लागे बिन तम प्रॉब्लम हुआ नहीं खागा रो प्रेसिडेंट पुक सेक जानाय यस पाब्लिक डिमांड हाँ सम्मान जायगायाव नाय आबो सिबले हिंगे 2000 नि आथुना कक सागां गाय ताइ बरगान खारबने माने नां सादिया आबो ताइबो दं बिसिं कक आं बबाय सामन थांमान सामनो टिब्रालेनि कक सानाय आं लिडार बे सामन खायगा आबंकाय एकमात्र डाइरेक्ट सुट कक सानाय गाय अबुद देबरमा सार डाइरेक्ट टिब्रालेनि कक सानाय गाय ताबो पର୍ଯ୍যন্ত आसक बছर जे टिब्रालेनि कक जे डिमांड खाय फैमिनि 60 कक सागां गाय एनसि देबरमा ताबो पର୍ଯ୍যন্ত टिब्रालेनि कक एकसा कोन सायाको दिल्लीओ लैंड एवं फरेस्ट लाइनिस में कक साव कुनु साया 125 एमएलए तुई जखन गुवाहाटी थांग्रो आं खुद टिब्रालेनि कक साव आनी बुसका बुवाग्रा आसुक दङ मिन्टु आसुक दङ आं खुद टिब्रालेनि कक साव कैसे टिब्रालेनि कक सानाय जे जोंनि 2 नम्बर आईपीटी पार्टी लिडार तिनि जे साब्रेस्टिनि कक सायांका पर एक नम्बर इनका पाब्लिक न अपने बुझिना नांनाय साबो कबै साबो टाटा का बिनि बागायनो कबैबाय टाटा जीवन बाक्सा तबै मिया आबो टाटा न ब्रंनि शॉर्ट टाइम न कायसा कक दङ सिकंनि 10 दिन मालिनि 1 दिन गे ताबो ब्रंनि दिन न जखन कबै सकमायनाय ब्रंनि ब्र अटोमेटिक ब्र कराय थामैनाय ताबो आन आसक सुंदरक साइमान हम हेंका ताइ सा सागा ताइ बागे बुआग्रा बेक आबोनो जों संगठननि बेपार बुआग्राबाय एलाइ संनाय बागायनो बार बार प्रेसार इका बार बार साका आं तो साराय बिले अफ्रो आनी कक एकदम नाजागे 2018 नि जे इलेक्शन 2017 26 डिसेम्बर जखन
दिल्ली थांब्र गुवाहाटी बावनो थांब्र आफ्रोनो ब्र सयता सिट गसि फैजा आं आफ्रो थांगिया क्रिसमास नि बाय थांगिया आफ्रो बिनि परे ब्र स्टेट गेस आव रिहरका आं थांगा आफ्रो ब्र तामसाका नर गुवाहाटीओ सयता सिट गसि फैजा ताबनो एकटा सिट बिसिना 7टा कक साका ब्र हेमदु शर्मा बाबा परे आनि रिहरका युथ नुं तामनि ओपिनियन सादिनि साका आं साका जे CPM no गणमुक्ति परिषद no जे एडिसि एलाकानि कमरनाय I50 रो युथ I50 रो तार पर्यन्त जेल लाजाक दं थुइजाक दं बखर फालिजाक दं केस दं आसु कष्ट खालामनाय बिसिंतैनो नोंसोर सातारनो हायदेसा आं युथ निवा कुनु दिन कसिमिया लास्ट एंड फाइनल 15टा लास्ट टाइम साका बरगानो CM बाय सिनि सुनुलेवदा नाना है कि कबागाई तम लंका बेटा तू समझने के लिए कोशिश करो सब कुछ मिलेगा क्या चाहिए आप दिल्ली में बार करके हमने कहा ठीक है चलो दिल्ली थांगलाय क्या दिल्ली थांब्रुनो आं डाइरेक्ट साका आं yang पुना आसु कक मोबाइल थुइ दङ गुवाहाटी बबना आसु कक सालायका सिनि सातसं दङ 7टा सिनि बिसिरिना सया लास्ट आने रिहरका एलआईएस नि बागै 100% आं राजि दङ फिया आने का दाबि दंनाय अब तामो ताबनो स्टाम्प पेपर नाहरदि अन रिटेन कपि खायदि आनि दाबि दंनाय डिप्यूटी CM दंनाय MP मा दंनाय ट्राइबल वेलफेयारनि जे थिं तिब्रासानि काम डिपार्टमेन्ट आबनो मारिनाय के तिब्रालिननि बदलान रक्ताम रिनाय हाई परमोडिटी कमिटि रिनाय का ताबनो रिटेन खायदि जी न्यूज आबनो तिनसो प्रेस मिट खायनाय ताम साकाब्रो आनो उल्टा हे नों ताम आते कक्सा मिनिस्टार कतर नि बुसका नों ताकि बिसास खाया आब्रान कुटुबले इनके आसुक जे तिब्रासानि बाय फाइट लाय हायमानि आबो आं उल्टा कुटुब जाओ तारमाने आं साराय नों कोनो मूल्य करे रो बिनि पर गसिले लिया ठीक আছে चलो गुवाहाटी में बात करेगा चलो गुवाहाटी में बात करेगा फैले क्या गुवाहाटीओ हर 9 सिमी 3:30 बजे तो कक सालाय क्या 5 स्टार होटेल चालाय का नोंलाय क्या आबर बां साका प्लीज कम टू द पॉइंट जों एलआईएस नि बागैनि भायो एलआईएस नि बागैनि ककति सालाय आं साका आब्रो ताम साका हेमदु बिश्व शर्मा 7टा 8टा 9टा सिट दङ आं लास्ट एंड फाइनल साका 13टा सिट मारिनाय आबुनि बायना आंखौ सिमियानि साका हेमदु बिश्व शर्मा डाइरेक्ट आं सुट खायगा नों साबना अदिनि नों तिनि रास बासाय कक सावनि सुङानो एनसि देबरमा अनन्त मेबार मा तंगनि सिन तिनो कक मा सावनि साका आं डाइरेक्ट साका निनि जे बुसका आसुइ दंनाय साबनि फानबाय आसु तिनि नंबाय कक सा युथनि फानबाय सिनि फानबाय कक साव नै साकला आं हेमदु बिश्व बुसि बुखामु अमाय अवस्था आं नक आउट खाय अखरि फेगा आं गसिमिया बिनिफ्राय 5 मिनिट पर जतो अखरि फेगा ताम साका नों थाखाय आटु कक सा ब्रमनि फ्लाइबाय फायो ब्रमनि होटेल 5 स्टार होटेल चाव नरो आं जुदि एलआईएस नि काने मानसमा से संनाय आं पार्टीनि डिजाइन नाय आं सुसाइड खालायनाय सब साको एनसीटी पण सावा ब्रो गा आं तो जो जुरि सब पार्टी डिजाइन का आं सितिनि ब्लेम मुंनाय आरे दननजि तिब्रानि बागैनो युथ प्रेसिडेन्ट नि बागैनो बुतिनि पार्टी मा नष्ट खालायदिका नरक जे क्लाइमेट मेजरिटी क्लाइमेट खायदि आं साइदिका ताइ कैसा दङ जखन नरेन्द्र मोदी मालाय फेब्रो अफ्रो कायसा तिब्र बबनसुन थुलायो सुक्लासन दङ सुइनादि सपना दङ अनन्त देबरमा दङ ताबो जे मथानि एमडीसी ताबो सिनि सपना मेडाम जे मथान दंनाय आं दं 5 जन सुक्लासन इनसिडेन्टमा कायसा 5टा पॉइंट सुइसन फुंफायो आबो सेक्रेट केमनो द सारि मेबान द सारिनि साव आबो सुम नरेन्द्र मोदी सयतइसन सेक्रेट मा दंनायनि साव परे मालाय फेमालाय ब्लैक हिंगे ताबो आं सिटि दैसे आं सि दङ जे सुनु ठकाय दङ ना हायबो जों पार्टीनि बागैनो सारा गया फ्रो हायबोनो जों मुख खुलि सारा गया नरेन्द्र मोदी भाई मालाय फ्रोके बके तिब्रालेन नि कक सारा सामो साया कुनु साया वाट करे आबुनि बागैनो जों दिनिसि पुजो जों बरक बाय जे सामख्लाय फैमानि जों नुखा 2018 पर्यन्त जों से खालाय फैमानि आफोरबा बार सागा एमलेरं बां रुकेश लायका तिब्रालेन कक तिसारि 0 आवर कक तिसागि ताबो जुरिसो न्यूजीलैंड हाय एकटा स्टेटस एनिनि अंडरवेयर बाय कालिसे पार्लियामेन्ट कक सामान हंगाय जों जे एत्तो जे डिफाइ ओइन तंनाय बररा तिब्रा सारो नों तांगि तिनि ताललिकुइ कक सामियाबा आं हाय तिनि जि गुवाहाटी साङो दिल्ली सा तिब्रालेन कक सामानो नों आनो बादा खाइ हानो आं सामान हंगाय रक्तम सामियांनायबा तिब्रा सा एमलेस मानि तो नों तिब्रालेन कक सारिनि सामले नों तिनि 4 बोसोर 4 बोसोर इन्टा तिब्रालेन कक सालि हंगे तो पाब्लिक तो अबिश्वास संनाय स्वाभाविक आबुनि बायनो तिनि जे तिनि 2 बाग मानिबो आबु गाबां मारो
पुलिसि दङ गुबै बरनो बरक तनिया जाति बरनि कक खानाय तंनाय যদি बरक आं तंखांखाय नेक्स्ट टाइम आं कुनु दिन आं तातालाय तंब्ला कारण जों ख्रिस्टियान बरक जों कुनु ताताल सैया बिनि बागैनो आं नेक्स्ट बारंगा आनि समय जरा सफायनाय जे आं सासपेन्ड खाय हरनाय बरक कारण बन कक खानागला आं तातालबाय तंनिया बिनि बागैनो बरक तिनि जे बाना सासपेन्ड खायमानि बिनि बागै आं तिनि रंनो टोटाली कक खलैमा साका जे बुसुक तुगु सुंतिनि गुबैबाय सामंख्लायबाय ताताला सामंख्लायबाय आबनो जतन हामबाय ओके